हेल' सन्जिब ब्लग मा फाजा जानाय फाजाया ब्र' जोंनिया ना ब्र' आं ओंखाम मोनजायाखै दिनै आं माने हस्पिटालावसो दंहैयोमोन नालाय ओमफ्राय हस्पिटालनिफ्राय आरोना आङो ओमफ्राय ओंखामखौ माने हजों हटेलावनो जाबाय आरोना ब्र' ओमफ्राय बिबारा होनदों हेलौ आदा नामदार ना आदालाय मा खबरा मोजाङानो दङ हस्पिटालाव थांदोंमोनलै नै माबा उदै साजानायखौ आल्ट्रासाउन्ड माबा खालामदोंमोन आङो सन'ग्राफि खालामहैजादोंमोन आरोना मा खालामदों नोङो बिबार दे खोन्थाहरदो एभ्रिवान गाइस प्लिज वान कमेन्ट कीजिए मा खालामदों दे सन्जित हेल' जोंना सेम नाम लाइक दान खालामना होदो सोर सोर खालामाखै बेनिफ्राय लाइक दान मा खबर सोर मा जादों आदा आंनो रावबो जेबो जायाखै आंनो जादों बिबार आंनो ओमफ्राय सन्जिब ब्लग मा होनखो लोंनोबा फै सनजित नाना लोंनोबा फै लोंनायालाय लोङोलै ब्र आङो लोंनायालाय लोङो दा नोंबा बबे रायजोनि ब्र' ओमफ्राय बिबार होनदों हस्पिटालाव सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे एभ्रिवान गाइस रावनि बेलुआव थांनो हायाखै आङो बिराद रावनि बेलुआव थांनो हायाखै फोरनिल' रावनावबो थांनो हायाखै आरोना ओमफ्राय जोंना सनारा फैबाय आरोना गुड मर्निं फ्रेन्ड हरदों सिमला फै भुटानाव सिमलानिसो नामा नोङो सन्जिब ब्र' सिमलानिसो अके आदसा थांगोन र' थांगोन ब्र' बिदिनो लाइनाव थाबाय था भिडिअ नायना हो आं मोननैजों नायगोन ब्र' थांगोन सानसे टेनसन लानाङा ओमफ्राय सिमला बाक्सानिसो होमबा नोङो आदसा बिबारा होनदों दादा बिमारि नाना बिमारि माने जेबो बेमार गैया मिथिबायना बिबार मथथे सनापुरा फाप खालामदोंमोन ना माने आल्ट्रासाउन्ड खालामदोंमोन ना जेबो बेमार गैया आरोना हय उदै सायो ओमफ्राय मोनाखै आरोना एकदम जेबो बेमार गैया ओमफ्राय मा जागोनथाय मिथिया उदै सायो ओमफ्राय जेबो बेमार गैया आरोना फाग्लासो मा जागोनथाय सनाराम लाइक दान थेंक इउ स' माच अनामिका फैबाय आरोना हेलौ होनदों आरोना हेलौ सन्जिबा मा बुंदों खापसे लोंबा हामगोन ब्र' खापसे लोंबा हामगोन ब्र' लोंनाया लोंगोन ब्र' लोंखायो ब्र' है बेमारानो जेबो गैयालै ब्र' स्टिचिं खालामजाबाय माबाबाय आल्ट्रासाउन्ड खालामजोब्बाय जेबो बेमार गैया फाग्लासो माथो जेबो बेमार गैयासो होनना बुंबाय डाक्टारानो ओमफ्राय अनामिका हेलौ बोल राय साइलेन्टनो बोला हेलौ अके ओमफ्राय बिबार होनदों जास्ट ओरैनोसो बुंदों आदा बिमारि होनना अके जेबो नङा बिबार एकदमबारे जेबो नङा ओके बंदना आ गया हेलो बंदना मैं ना पूरा मतलब आज मतलब हॉस्पिटल में था मतलब इसलिए मैं आपका एलबी में भी जाने के टाइम नहीं मिला पूरा मैं एलबी भी नहीं दिया आज कल भी एलबी नहीं दिया मैं हॉस्पिटल में था जाने के लिए टाइम ही नहीं मिला किसका एलबी में साइली ने बोला लाइक डन थैंक यू सो मच अनामिका ने बोला आंना नेट प्रॉब्लम है सोना बोल रहा है मालूम नहीं किसको सोना बोल रहा है बंदना ऑन थैंक यू सो मच बंदना क्यों गुस्सा हो रहा है हेलो एवरीवन प्लीज कमेंट कीजिए कमेंट
हेल' दादा गरम मोनाखै नामा बिराद गरम आयो साइले मला अन थेंक समाज बिबारे मला बा बिबार आं स्टेसनाव थांनो गोसोमोन बिबारे सिउ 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 बारनाय आरोना ओमफ्राय बान्दोना अन साइलेन्टला अन बिनिबोला हाय सनजित साइलेन्ट अन ओटस बि मस्ट वेलकाम ओटस बि ब्र आङो माने एकदमबारे हस्टेलावसो दंहैयोलै ब्र दासो मोनफैदों न'आव एकदम रावनिबो एलबि गिदिंनायाखैलै आङो ब्र हेलौ थानोनो हाया गरम जादोंलै बिबार मा बुंनो बान्दोना अन मरा सनजिब मा खबर खबरा गाज्रिलै ओटस बि ब्र खबरा गाज्रि बंदना अन बंदना रो क्यों रो रहा है बंदना एकदम बंदना हॉस्पिटल में गया था ना शाम को खाने मिला कम से कम 3 बजे में खाना खाया अभी घर में आ गया और अभी एयर भी कर रहा है और बिबार ने बोला माबे हॉस्पिटल आओ दादा दादा प्राइवेट सोलै प्राइवेटाव सोंदोंमोन आं प्राइवेटाव आरोना प्राइवेटाव ओमफ्राय साइली तूने विशाल की साथ हा हलाफ खिलाफ हो होता है ना साला किस बिगड़ता है हाइलाफ भी होता है ना हा ना उदालगुरि ना गुवाहाटि ना उदालगुरि ना गुवाहाटि नांदों आरोना उदालगुरियावलै उदालगुरियाव गुवाहाटियाव नङा ओमफ्राय जोंना प्रानजित फैबाय आरोना जै नांदोंना जै साइलि बा जै थेंक इउ स' माच बोला बन्दना अन बिबारा ए नांदोंना जोंना मेक्सेल गुड मर्निं गुड इभिनिं दा अके मेक्सेल ब्र आं नोंनि एलबआव थांनो हायाखैलै मेक्सेल ब्र आं माने हस्पिटालावसो दंहैयोमोनलै मेक्सेल ब्र दासो न'आव मोनफैदों आरोना मेक्सेल एकदमबारे हस्पिटालाव थांदोंमोन आरोना आङो दासो न'आव मोनफैदों ओमफ्राय रावनिबो एलबि गिदिंनो मोनाखै आङो प्रानजितआ जै नामदार ना ओके थेंक इउ एवरीवन गाइस थैंक यू सो मच मुझे सपोर्ट करने के लिए मानसि गरमब्रा बोथोराबा आयु दिनै खेला इट्स अके ब्र ना बुंदों आरोना अके ब्र गुड नाइट होनदों प्रानजितआ अके प्रानजित बिबारा मा होनदों मा जादों मिथिबाय ना दादा मा जादों मिथिबाय ना दादा मिथिबाय जेबो जायाखै माने आल्ट्रासाउन्ड खालामदों आल्ट्रासाउन्ड आरोना माने माबा सन'ग्राफि खालामदों आरोना ओमफ्राय सन'ग्राफि खालामदों आरोना उदैखौ ओमफ्राय जेबो गैया आरोना किडनि सिडनि लेबार सेबार हासुग्रा नाला साला जेबो गैया आरोना जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय इउरिनबो टेस्ट खालामदों आरोना इउरिनबो जेबो प्रब्लेम गैया आरोना ओमफ्राय मानो उदै सायोथाय मिथिला ओमफ्राय जेबो प्रब्लेम गैया आरोना थांबायलै 3,000नि बारा थांबाय जेबो प्रब्लेम गैया आरोना ओमफ्राय सानसे बेहायनो ओमफ्राय राजु मण्डलि हाय सनजित क्या हुआ बोल रहा है ओ थोड़ा मतलब बुखार हो रहा था मैं राजू भाई थोड़ा बुखार हो था मस्ट वेलकाम राजु भाई मस्ट वेलकाम साइलिया बुंबाय अन ओमफ्राय बिबारा बुंबाय औ मोजां दे दादा नावदारना सोरना जादों बिदि आंनालै ओटिपि आं जादों आं ओमफ्राय साइलिया बुंबाय आरोना ओटिपि पानी हो गया रे साइलि साबोन फेंफोना लागा लो साइलि साबोन फेंफोना मेक्सेला अन प्रानजितआ मा बुंबाय दायनाया जाबाय नोंबो ना ओंलै दायना जाजाबाय आं प्रानजित दायना जाबाय आंखौ खेला साइलि ना मिनिबा टिभिया
अनन थेंक इउ स' माच ओमफ्राय मा बुंखो दानिया गिलु बालु बेमार जायोना दादा बिंखायनो मोजां नायजानो नांगौलै साइलि हास्राय उथिफिनो साइलि साबोन फेम्फना नांदारना साबोन फेम्फना ओमफ्राय ओंलै साइलि साबुन फेम्फना लागालो सनारामा अन राजू साइली गुलू गुलू करेगा हाँ ओ राजू साइली जाता है रे साइली को मतलब 10,000 से नाइट फुल नाइट 10,000 साइली होटल में ओमफ्राय सियामान सोमजि नोंसो जादों आरो ओंलै एसपि आंसो जादों दायना रायबायलै एसपि आंखौ प्रान्जा होनदों ओसपि सादा नादो दे स्राय जानोसै दे एसपि नाना हो कलसे जानो राजू ने बोला आई लव यू साइली बोल रहा है साइली ने बोला है हाँ उठपी साबुन फेम्फना हो गया रे बाबा नाम होनदों ओमफ्राय मुझे भी सपोर्ट करो प्लीज हाँ हाँ राजू ओके करेगा करेगा टेंशन लेना नहीं चाहिए राजू साइली ने बोला आई लव यू राजू सोना बोल रहा है राजू ने प्लीज बोला हाँ होगा होगा टेंशन लेना नहीं चाहिए राजू उठपी ने बोला प्रान्जित आंनाव गैयालै सादायानो नादाना आब' अनामिकाया नेट प्रब्लेम जादोंनो दादा दाना ओमफ्राय आं मिथियाना आंनाव अनामिकाया आं रायलायाना अनामिकाजों फन सन रायलालै आं अनामिकाजों दाना ओमफ्राय मानसिफ्रा अनेक गाज्रि गाज्रि बुंबायलै अनामिकाजों जरायो बेखायनो अनामिका सनामिका ब्लक खालामजोब्बाय आङो बेनिफ्राय राजू ने बोला गुलू गुलू करेगा साइली बोल रहा है प्रांजी ने बोला एचबी नायनो रो रहा है एचबी ओमफ्राय साइली नावदारा मेक्सला मिनिबाय आरोना बिबारा बुंबाय आं रायलायनायमोन दादा अनामिकाजों दं मा रायलायखोब्रा राजु मेरे गुलू गुलू हो गया रे राजू बाबा होनदों सनजित दायना बोराय जाखो नांगौना नोंथ'लै माबायदि दायनायाथ' रायखो आंखौ मिथिला प्रान्जित माबा एचपि मेक्सला मिनिबाय साइलिनो बुंबाय सनजित आइ हेड इउ साइलि आइ हेड इउ प्रान्जिता गाबलाबायबाय निजोंना बिबारा बुंबाय सादा जागौमोन आं नांनानै एचपि माबाया प्रान्जित सिख्लाफोर लानायासो गोदै जायो नालाय सादाया सिख्लाफोरखौसो ना होनांगौ ओमफ्राय राजू ने बोला साइली साफ करो कारो एचपि ने बोला प्रान्जित नोंनाव दंबा नाहरदो नांदारना ओमफ्राय बिबारा बुंबाय थगायदों दादाया नांदारा बिबार नोंखौलाय मा थगायनांगौ मिनिलाबायबायसो ओमफ्राय राजुनावलाय ब्लु होलाय दाना ओके राजू ब्लू होबाय आंनो नै सालिन राजू मुझे सपोर्ट नहीं चाहिए यार बोल रहा है ओमफ्राय मेक्सेल ब्रदर करो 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 नांदों ओमफ्राय राजू ने बोला संजीत साफ कर दिया तुमको अच्छा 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 मैं भी करेगा आपको मेरा कमेंट कर दो मुझे मेरा वीडियो में कमेंट छोड़ के जाओ मैं आपको आराम से आपका वीडियो देख के कमेंट साफ करेगा प्रांजित ने बोला बाबाया लाना थांबाय सादाखौ नावदारना थेंक इउ स' माच प्रान्जित आइ लाभ इउ नांबाय नै राजुआ ओमफ्राय बाबाया लांबाय प्रान्जितनिखौ बिबारा मा होनबा लेल बि जरा होनायानो ओरैनोथ' बिबार जरा होनानै मानसिफोरा मेगन नोजोर नांजोब्बाय दा ओमफ्राय आंनाथ' गार्लफ्रेन्ड दङना ओमफ्राय माने आंना गार्लफ्रेन्डआ नायखायो आंनि एलबिखौ मिथिबायना आंनि एलबि गार्लफ्रेन्डआ नायो दा बोराबसिनबायलै मिथिबायना अनामिकाजों बायदिसिना होननानै आंना गार्लफ्रेन्डआ सक जानानै दायो अनामिकाजों नांलायलायनाय जाबाय अनामिकानि नाम्बार लानानै आंनि गार्लफ्रेन्डआ अनामिकाजों नांलाय हरलायबायनाय जालाजोब्बाय गैला अनामिकाजों जेबो बेनिफ्राय साइलिन बोला आई हेड इउ सनजित आई हेड इउ सनजित आई हेड ओके ओके साइलि बय सिमां हाय हेल' हेल' मस्ट वेलकाम बय सिमां प्रान्जितनि बोला सनजित सादा नाग्रा हिन्जाव मोनाखै आं ओइलाय बिबारा नानो रोङोथ' गोदै गोथाव जागोन बिबार नानाया होनदों आं सिख्लाफोरनि नानायखौ जायालै खेला बिसोरना उसुमासो मोनामो होननानै उसुमासो मोनामोनोलै प्रान्जित नालायनो एसपिया जायाबाय आबौसोनो बिबारा बुंबाय आब' अनामिकाजों दंथ' आब' अनामिकाजोंथ' होनना मिनिबाय राजुने बोला हाय तिनतला जयन करो
Tintulah nama. करेगा मैं करेगा रुको आं नोंखौ खालामना खोन्थाथारसैलै नै तिनथुला नोंखौ साफ खालामबाय आं र' नायना माने हारसासो ना बर'सो जाखो राजुआलाय राजू मंडली देखो आपको मैं साफ किया है ऑनलाइन नै अल होबाय नै राजु अल राजू को इसके बाद आयै अथांखो सरि दै लोगोफोर बेनिफ्राय ओके राजू आई लव यू टू नस ओके राजू ने बोला प्लीज सपोर्ट करो राजू मैं आपको सब क्या है के मेक्सुल ररा बिबारे बोला दादा नोंनि मैगं बारिया ना आंनि मैगं बारियाथ' मोजाङानो प्रान्जिता बुंबा ओइचपि सारा दोनांदों जोंहा सिमाङा बुंबाय कपिराइट सुनजिना अ बय सिमां कपिराइटआ बोखारजायाखै नामा ओमफ्राय बेनिफ्राय जेदिया बुंदों जाय हिन्जाव हारिनि दा जै मैसो हारिनि प्रिन्सनि लाइक दान्थेखौ समाज बिबारा आयौ बिदिसो जादों ओमफ्राय जेदिनि हेलो हेलो प्लीज भगवान हेलो हेलो भगवान श्री कृष्ण नेट को हरे मुरारी हरे रामन रामायण सुमित मास हेलो कृष्ण नाय लोगो लोगो नेटा बरिया नांनो हाबायलै ओमफ्राय मेक्सला मिनिबाय आरोना सादा नाना होग्रा हिन्जाव नागिरदो आंनो ओइ माबायासो बिबारा नाना होनो हागोन बे बायनो थेंक इउ सो माच अके अके जेदियानो बय सिमां दासो भिडिअ नायना फैदों आं नोंनिखौ नाव दिनै प्रान्जास बिनदों राजानदों प्रान्जित आगै दंना मा गोसो थोनाय भिडिअ माय कमेन्ट दिया साब कर दो प्लिज बेग दो प्रान्जित ब्र नै जोंना राजुआ नोंखौ साब खालामबायनो बेग होफिनदो ओमफ्राय जोंना माबा जिदिया माखो बय सिमां मा कपिराइट जाखो मानो खोन्थाहरदो दे एसे साइले ने बोला ओ माय गड संजीत बिबारी ने क्या बोला बोल दिया दादा कि सादा कर दिया हाँ दादा आं सादा बहाबा नागोनां ए आदसा आदसा हाय हाय ना मिनिबाय मिथिला हा हा होननानै बयसिमा बुंबाय जेदि कपिराइट लागाय मेरा भिडिअ में दं फार्स्ट नाम दाना अ कपिराइट बोखारदो ब्रा बयस बोखारनो हानाखै दादा संजीत बुं बिबार राजा बुंबाय संजीत तेंदुला में बिहार से हो मैक्सवेल का दोस्त अच्छा ओके ओके राजू थैंक यू सो मच ओके ओके राजू ओके प्रिंस ने ऑन थैंक यू सो मच सुमित साल्टे ऑन साल्टे मा अरे यार संजीत बोलो नाम दाना बोलो बोलो हो होलाय ओके प्रान्जित ब्लू होना होगोन आं खिबोरमासोलै नेटानो थांफिनलायबाय साल्टे थेंक इउ सो मच हादरबाय सनाराम अन मेक्सला अन राजु नादों सुमित साल्टे साब करो प्लिज नामदों नै राजुआ साल्टे सनाराम आइ अन प्रान्जित अन साइलेन्ट बोला अन थैंक यू सो मच मेक्सेल अन थैंक यू सनाराम अन थैंक यू नाब्र थैंक यू सो मच जिथिया माने बयस सिमां दा 9टा PM आव फै आं खोन्थागोन आरोना बेनिफ्राय बिबारा बुंबाय दादा आं सादा नाग्रा हिन्जाव नाङा होनना दाना आदसा सादा नाग्रा हिन्जाव नङा दाना आदसा आदसा दिङा ब्लग भिडिअ आपलड होदों दाना आदसा अके अके दिङा ब्लग नायगोन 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 दिङा ब्लग आं डाक्टारनावसो दंहैबाय थायोमोन ना मानसियानो दासो फैदों आङो बेमार जादोंलै आङो बेमार जादों थैहां थैहांनो लोगोफोर ओमफ्राय सनारामा अन थेंक इउ सो माच अके एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर फाटाफाटि नक्ला हिर' फांखानि सान्दुं फांखानि बाराबो गरम कमेन्ट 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 कमेन्ट
मा जाखोब्रा नेट प्रब्लेम होद नेट प्रब्लेमलै थो तेरिगा अके अके थेंक इउ स' माच दे गैला कमेन्टआनो नुलालै माबा दावखोजोब्बायसो फाग्लासोलै आं बायोलै खिब्रमा खेला नेट प्रब्लेम आंलै नेट प्रब्लेम एयारटेलालाय मा बाखोब्रा एक्सेल माखो गुड मर्निं
गैलालै नेट नांला खेला बिफाङाव गाखो दादा दादा बिफाङाव दंखायोलै आङो बिफाङाव दङ आं बिफाङाव दङ बिफाङाव दङ नेट नाङाखै फिरु लाइक एन्ड सन्जित दार थेंक इउ स' माच फिरु थेंक इउ साला बुहुत एल बि होनाय समावसो कल खालामोलै मानसिफ्रा बिब्बा बे सो थेंक इउ स' माच फिरु ने बोला यू राजू लव यू बोला थैंक यू सो मच मेक्सेला हाम निमा ओके साली ने बोला राजू फालतू जोंना हलि मलि लाइक एंड थैंक यू सो मच मसल का हलि मलि लाइक एंड थैंक यू सो मच फिर थैंक यू सो मच हाँ साइली बोलो ना बोल रहा है साइली बोलो नाइट फुल नाइट में कितना रहता है बोलो आप ओ हम लोग का पूछ रहे थे राजू ने भाई प्रांजित ने बोला डोंट डिस्टर्ब ला खालामना ला नांगौलै आं रोङाना बारा प्रान्जित नोंसोर खोन्थाहरानो होला प्रान्जित सिख्लाफोरनाव नाम्बार हरो प्रान्जितआ होला सेंग्राफोरनो हरानो जोंनो नेक्स्टलाय मिनिबाय आरो ना साइलिया बुंबाय ब्लू हरलै सन्जित दादा अके साइलि मरा तुंदुल खाने वाला इसकी बार मेक्सला मिनिबाय हलुमले अन थेंक यू सो माच बिबारा बुंदों आं बिफाङाव गैया दादा नों बिफाङाव गैया दादा ओंखायनो नेट नाङाखै नांदों आदसा बिरुआ अन बीरो हंस रहा है राजू ने बोला एक्सेप्ट कर लिया तेरा लाभ साइड बीरो ने बोला राजू होली मोली ने बोला ज्वाइनिंग मी गाइस बोल रहा है मेक्सली मिनी बाय होली मोली ऑन राजू ऑन राजू ने ऑन थैंक यू सो मच राजू ने बोला गुड मॉर्निंग भीरू सर बोल रहा है मेक्सेला हार्ड ओवर थैंक यू सो मच राजू ने बोला संजीत हार्ट थैंक यू सो मच प्रांजित ने मेक्सेल बोला हार्ट दिया है सोनाराम ऑन थैंक यू सो मच फिरू ने बोला मेक्सेल थैंक यू सो मच साली ने बोला ब्लू ले लो साली कब बोल रहा ब्लू ले लो ब्लू दे दो साली को आज से मैं ब्लू नहीं देगा साली मोरा साली तू बोलो आसाम में पहला किसको फ्रेंड मिला है तू किसको मतलब पहला आसाम में मतलब दोस्त मिला है आसाम का लड़का या लड़की आसाम का पहला दोस्त आपका कौन है इसके बाद राजू टेरी हुआ फाजू नाम दो मेक्सेला मिनी बिहार राजू ने बोला मेक्सेल का मोबाइल मेरा पास है मेरा मियाला उसका पास है साली गुलू गुलू नंग भीरू ने बोला और थैंक यू सो मच प्रांजित ने बोला प्रांजित थैंक यू सो मच प्रांजित थैंक यू सो मच सोनाराम अनन प्रांजित अनन थैंक यू सो मच एवरीवन गाइस कौन है कमेंट कीजिए कमेंट बाय दादा संजीत थाथ' ओके ओके बिबार ओके ओमफ्राय साइलिने बोला तू है संजीत और कौन बोल रहा अच्छा साइली हीरो ने बोला संजीत है साइली का पहला दोस्त बोल रहे में हंस रहा है मेक्सेल में हंस रहा है एनाउ साहब ने लाइक थैंक यू सो मच प्रांजित ने बोला प्रांजित बोल के लाभ दिया राजू ने बोला साइली ठाकली हाँ साइली ठाकली इसके बाद राजू ने बोला उन्होंने एमएमएम का बीसी न साइली एमएमए का ये बीसी है एमएमबी से ओयो होटल में घूम के आए साइली और भीरो ने बोला सोना बाजे बोल रहा है मेक्सेल ने हंस रहा है साइली ने बोला राजू साला टाकला ठुट बोला है हंस रहा है एमबी प्रोडक्शन हेलो मौसुल का राजू ने बोला मैं भी तुम्हारा एक्स है साइली हाँ साइली का तो बहुत एक्स है इसके बाद आसाम का तो ओ साइली का पीछे में सब एक्स मेक्सेल ने हाथ दिया है साइली ने बोला संजीत तू टाकली बोलागा तो बाय बोल रहा है प्रांजित ने बोला आं रावबो अनखायालै बेखायनो हारसिंनो हार्ट होना लाबाय आं अके आंबो बिदिनो ओमफ्राय मेक्सेला मा आंखौ मिनिबाय आरो ना ओमफ्राय
एन हाउसबा नों देदो जि सनांदों ना देबर जी सोनादों फिरुने हार्दिया थिंगु समाज प्रांजिने प्रांजिरा हार्दियाए एन हाउसने बोला हासके हाथरखी इंदों भिरुने गोलोलो बोला अननन राजू बोला मैं बिहार बिहार वाला एक्सरसाइज बोल रहा है हाँ भिरुने क्या बोला मैक्सने दे ऑन थिंगु समाज थिंगु सा एमाव लाइक डान थैंक यू सो मच एमाव ब्रो लाइक नाइन थाखाय अन्य बाय प्रांजिबल की गुस्सा गया एम भी हेलो ऑन ऑन कौन है बे राजू टाकला बोल रहा प्रांजी ने बोला प्रांजी बोला हंस रहा है एन हाउस ने बोला बाय बाय ओके ओके थैंक यू सो मच बीरू ने बोला मैं टॉयलेट में हुआ हाँ बीरू टॉयलेट में क्या कर रहा है गुलू गुलू हंस रहा है हम भाई राजू ने बोला है मैं राजू हूँ बिहार दर दरभंगा से बोला दरभंगा मन्दिरानि बोला लाइक टॉयलेट मा खालामदों हा नों साइलि फिसाय नामदा थ' राजु नामदारना नोंलाय गल गल जाबाय बाला थै मा बाला जागोनथाय प्रांजिनि अन थेंक यू सो माच राजुने बोला एन हाउस प्लिज जयनिं करो मन्दिरा आंलै बाला मबाइल 20,000 थाखा मबाइल गारख्रुबनानै गोदान लाबायमोन आङो ख्राव नायना गारख्रुबोमोन आं मबाइलखौ गोदान लागौमोन आरोना फैसा 10,000 थानायमोनब्लानो आंनासो जाखो नों आंनासो जादों आंनासो मन्दिरा भिरुने बोला मन्दिरा को कोई लाभ नहीं देना है बोल रहा है सोनाराम ऑन राजू ने बोला मंदिरा ज्वाइनिंग करो बोल रहा है प्रांजित ऑन साइली बोला क्या बोला एमाव ठाकला साला उरला थुर थुर बोल रहा है ओके प्रांजित बाय बाय ओके ओके सभी क्या क्या मंदिरा है हाँ क्या हो गया बोलो मा जाखोबा बाबायलै आङो
इनिफ्राय मा ऑन थैंक यू सो मच सलीन चलो एवरीवन गाइस अभी कमेंट कीजिए नेट का प्रॉब्लम था अभी मैं घर से बाहर आ गया लामायाव फैबायलां लोगोफोर लामाखै बार जानोबो ओमफ्राय एसे नेटनि थाखायबो आरोना बोरैबा जाबायलै नेटानो जोंना औवाबारि ना न'आ ओंखायनो नेट नाङा आरोना औवा गुदुखायनो कल से मैं रेल स्टेशन में जाके एलबी करेगा सैली कल से रेल स्टेशन में एलबी करेगा एमाव हेलो एमाव ब्रो बोरै खबर सबर खोन्थादो दे सनाराम अन थेंक इउ सो माच मा अनन सोर सोर दङ कमेन्ट साइलिया मा बुंदों मोरा में बच्चे वाला लड़की लड़की देखा बेटा है क्या क्या बोला रे तेरा आवाज एमाव को बोल रहा है एमाव अच्छा कुछ भी हाँ एमाव और साइली गुलू गुलू कर लो आप दोनों साइली क्या हो गया रे साइली हेलो हेलो नायदो ब्रो हेलो हेलो मा खालामदों ब्रो खोन्थाहरदो नायदो जिद' लाइक खालामबाय आरोना थेंक इउ सो माच नायदो जिद' खालामनायनि थाखाय मानसिफोरा बुहुद फैबायलै लाइकखौनो होलांसै सोरबा होलांबाय सोरबा होलांसै मानसिफोरा ओमफ्राय माबा नेटानो गल गल जाबाय थाग्रा जाखोलै फाग्लासो बोरैबा मोनथारबाय आं गोसोफोरखौनो गाबोननिफ्रायना रेल स्टेसनाव फैनो हागोन आं गाबोन फुङाव रेल स्टेसनाव फैगोन आरोना ओमफ्राय बेलासियाव रेल स्टेसन आंनि एलबियाव गाबोननिफ्राय रेल गाबनायसो खोनासिगोन ओमफ्राय साइली मत रो यार आओ आओ साइली आओ आओ ओमफ्राय ओइ मेक्सल ब्र साइलीखौ बुरखारलै एमाव बुरखारदो साइलीखौ ओमफ्राय फुजाया मा होनो हेलौ सनजिनदों हेलौ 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 खोन्थाहरदो दे माबोरै खबर सबर मा खालामदों बेनिफ्राय सनाराम अन साइली ने बोला रो रहा है मत रो यार प्लीज साइली रोना नहीं चाहिए प्लीज यार क्यों रो रहा है रे ए इसके बाद साइली रोना नहीं चाहिए नायदिया मा होनदों बबेयावबा थांगोन नामा ब्र बबावबा थांगोन नामा ब्र थांगोन माने बबावबा थांबाय दं नामा ना मासिखो आं ब्र न'आव गैया आरोना दायो लामा थाबायगासिनो न'निफ्राय लामाखै ओंखारनानै फाखा जिं हाइरडआव ओमफ्राय बबेयावबा थांदों नामा होननानै सोंदोंमोन नामा ओमफ्राय मिक्स साइली मोनदों मैं क्या पूछे वही लड़कियां बोला संजय ओ रोना नहीं चाहिए फिर भी चलिए रो के क्या मिलेगा रे टाइम पास होता है उन्हें रो के कुछ फायदा नहीं है इसलिए रोना मत दो रोना नहीं चाहिए नायदो ब्र मा खालामदों दे खोन्थादो नायदो ब्र मेक्सल ब्र मोनसेसो दं दिला कमेन्ट खालामलाय खनसेनो कौन है प्लीज कमेंट करो आप लोग कमेंट करने से मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में आप लोग है एमा अनलाइन थैंक यू सो मच सोर सोर दं दे अननानै खनसे कमेन्ट खालामदो
रावबो गैला नाब्रा सानैल' खोन्थाबाय माथो आयौ लोगोफोर मा जाबावनोब्रा दे लोगोफोर थरा सापर्ट कर दो मुझे गाइस लोग